खुलुमबाय। आंनि बड' SD निउज चेनेलाव नोंथांमोन गासैखौबो बरायनानै लाबाय। गोबाव समनिफ्रायनो COVID-19 जों जुजिनानै हामखांनायनि उनाव हरखाब स्ट्रक जानानै DMCHआव एडमिट जानाय गसाइगाव बियाब BPFनि MLA मानगोनां श्री माजेन्द्र नार्जारि बिथांखौ BTCनि चिफ मानगोनां मिस्टार प्रमद बर'आ खौरां लाहैदों आरो गोथौ दुखु मोननायजों लोगोसे आफा आनान गसाइनि खाथियाव थाबैनो मोजां जाफिनो बेनि थाखाय आरज गाबदों। बङाइगावआव जादों मोनसे मुगैजाथाव जाथाय। सासे बैसोगोरा सुबुङा सानै उन्दै हिनजावसा गथ'साखौ आथोनारि गाग्लोबो। पक्स' आयेननि सिङाव पुलिसआ हमो बे दुथां निरन्जन मण्डलखौ। बङाइगाव जिल्लानि साप्राखाता ओनसोलाव जादों बे मुगैथाव जाथाया। बिफानि बैसोनि बे सुबुंनि आखायाव गाग्लोबजानांगौ जायो बे उन्दै हिनजावसा गथ'सा सानैया। जाथायनि बागै गावनि नखरनि सुबुंफोरनो फोरमायनायनि उनावनो बिमा-बिफाया नर्थ बङाइगाव पुलिस थानायाव केस होयो आरो पक्स' आयेननि सिङाव दायनिगिरिखौ हमना लाबोयो। रायजोआव 10 साननि थाखाय फिन बारायबावबाय कारफिउ। 5 जुनसिम आसामाव कारफिउ गोहोम गोग्लैगोन। रायजो सरकारनि गोदान SOP बादियै नोगोर ओनसोलाव सानजौफु रिंगानिफ्राय फुंनि 5 रिंगासिम कारफिउनि गोहोम गोग्लैगोन। एरैहाय गामियारि ओनसोलाव बेलासे 2 रिंगानिफ्राय फुंनि 5 रिंगासिम कारफिउ गोहोम थागोन। मख'नो गोनांदि गामियारि ओनसोलाव सिगां समाव बेलासि 5 रिंगानिफ्रायसो कारफिउ दंमोन। बेराफारसेथिं गामियारि ओनसोलाव बेलासि 1 रिंगायाव बन्द' खालामनांगोन गला। गासै सरखारि बेसरकारि मावख'फोरा 1 रिंगायावनो आबुं बन्द' खालामनांगोन। चिरां पुलिसआ 4 ड्राग्स फालांगिरिफोरखौ हमदों। चिरां जिल्ला पुलिस नायदिंगिरि रुनिकाटा सोरगिदिं नायदिंगिरि आरो बिजनी पुलिस थानानि पुलिसनि दैदेननायाव जुथायै आयेननि बेरेखा फेग्रा बेसादनि फालांगि खालामग्राफोरनि हेंथायै गोख्रों सिग्रोमनाय जायो। सिडली पुलिस थानानि सिङाव थानाय सानफुर गामि आरो बिजनी पुलिस थानानि सिङाव थानाय दाङाइगाव गामिनिफ्राय गोबां ड्राग्सजों लोगोसे 2 मटर साइकेल आरो 4 ड्राग्स फालांगिरिफोरखौ चिरां पुलिसआ हमनो हादों। हमजानाय 4 सुबुंफोरखौ राशिद खान 19 बोसोर बैसोनि, आबेद आली 17 बोसोर बैसोनि, मन'हर हुसेन 23 बोसोर बैसोनि आरो साबिरुद्दिन आहमेद 22 बोसोर बैसोनि होननानै मिथिनो मोननाय जादों। बे 4 ड्राग्स फालांगिरिफोरनिफ्राय माखासे बेसादफोर बोखांनो हादों। प्लास्टिक कन्टेनार गं 13, 1,640 रां, 2 मबाइल फन आरो 2 बाइक। 15.250 ग्राम हिर'इन बायदि बायदि मुवा बोखांनो हायो। जाथायनि सायाव पुलिस बिफाननिफ्राय आयेन बादियै संदाननाया सोलिगासिनो दं।